हेल' लोगोफोर नोंथांमोन बयखौबो आंनि चेनेलाव बरायलायबाय। दिनैहाय आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लाना फैबावलायबाय नोंथांमोननि गेजेराव। लोगोफोर जों दायो दंफैयो बेंगलनि मोनसे साफारि बेंगल साफारि पार्क होननायाव। बे मोनसे जुबो आरो बेवहाय बिराद मानसिफोर बेरायनो फैयो नालाय, जोंबो दा बेवहाय बेरायनो गोसो जानानै दान्दिसे सम बेरायफैबाय आरो। दा बेवहाय मा मा दं आं देखायलांनो नाजानोसै। नोंथांमोनहाबो आंनि भिडिअनि गेजेरजों नुनो मोनगोन। दा जोंनि नै सिङाव हाबलांबाय। दा हाबलांनानै गोबां मानसिफोर दंफैयो नै बे पार्कआव बेरायनो फैनाय। बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थादो। Masa tidak masuk. Saja coba anda sunasina. Ayam kepai sih. Nah, dayo जोङो टिकेट काउन्टाराव टिकेट लानो नागिरबाय। नै जमा दंफैयो आरो दा काउन्टाराव। बिथोरावसो दङ टिकेट लाग्राया, सिङाव हाबलांनोबा बेवहाय टिकेट दाननांगौ आरो एन्ट्रि फिस। আগত কি হতে স্যার আমি একটু আগুন তুলি কি ভালো দিতে আছে সবাই গ্রুপে আছে ভিডিও বানান স্কুলनि गथ'फोरखौ बिराद बेरायफैदों नै। बेवहायबो बिराद मोजां माने मोख्राफोरखौ साजायनानै दोनदों आरो सिंहनि खर' ओमफ्राय नैबे मा होनो बेखौथ' मिथिला। दा बेवहाय नै मोख्राफोरखौ जि मोजां बानायनानै दोनदों, साजायनानै दोनदों। नै बेवहायबो ओरैबो ओमफ्राय नै बिथिं फुल दोनग्रा। ओरै नै बिथिंबो फेसा ना बियो, फेसा दाउ। ओमफ्राय नै बियो मोसा खर', मैसो। बिराद मानसि बेरायफैयो आरो बेवहाय। बेवहाय स्कुलनि गथ'फोरबो बेरायफैयो फ्रि समावहाय। गेदेरफोरबो फेमिलिजों गोबां मानसि बेरायफैयो बेयाव गथ'फोर गेलेग्रा। Party itu asik, kabolo, milky. Green milky. जोङो दायो बेवहाय साहा लोंग्रोनो नागिरबाय, दसे रिफ्रेश खालामनो थाखाय जोङो साहा लोंग्रोनो नागिरबाय आरो बेवहाय। बेरायनानै एसे
साहा लोंनानै रिफ्रेश खालामनानै लाबाय देहाफोरखौ बरिया saya. Mini hui, loma lah naik. Salang dan sini. बरिया साहा लोंनायनि बिल होबायना कितना हो गया आपका थैंक यू हमको पैसा दे रहा है हाँ हाँ साथ ले लिया ना और क्या क्या मिलता है यहाँ यहाँ पे आपका मोमो है आइसक्रीम वगैरह मिलेगा आपका 30 into 5 बोला थोड़ा सा प्यार भी मिलेगा बहुत अच्छा फिर आएंगे पहले हम वहाँ घूमने के लिए जाएंगे और उसके बाद फिर आ जाएंगे 150 भयो नि त अच्छा बहुत बढ़िया थैंक यू हम लोग आसाम से आया हूँ गुवाहाटी से हम नोटिस अच्छा बिराद बरिया nih हाग्राफोर बेवहायनो मोख्रा मैदेर मै बायदिसिना थाखुमाना थाजोबो मारै सोलोंफालायलायो डेन्जार गाबोलै बा नुवाखै सार्केस गेलेनाया wah गोसा गोमथार माथो देरनोनो गायग्रा मानसियानो थैगुलायोनो दाउला नै बियो बेवहाय जोङो दाउ मासार नायखांबाय दाउ नायखांबाय दाना आरो मा दं नायदोंसै खना दाउ गोजा मा रोखोमनि दाउ नायनो दुई पिस अर्डर गरिसक्यो Herot. लोगोफोर नै जोङो दायो थांफिननो नागिरबाय मेंबाय थारमाने थाबायनानै एसेबा गुवार जायगा नालाय नोंसो गारबाय ओमफ्राय दा लासै ओंखारलांसै आरो मोनाहांबायबो नालाय थांनांगौआ एसे गोजान गोबां रोखोमनि जिब जुनार नायबाय आरो माखासे थाबावबाय जोंहा जिबौ जिराद मोसा लख्रा बेफोरखौ जोङो नायनो मोनासै आरो गुवार नालाय जायगाया दा बेखायनो जोङो नायजोबनो हाला ओंखारलांनांसिगोन नैबेयावहाय मोनसे गथ'फोरनि रेल खारग्रा दंलायनो ट्रेन गारि गथ'फोरखौ फर्ति खालामग्रा बेयावनो गिदिंबाय थायो आरो फैसा होनानै गाखोनांगौ बबेथिंबोलाय माथो उल्थासो ओंखारलांबाय नामा गथ'फोरनि स्कुलफोरखौ बेरायफैदों
कौन सा स्कूल से हैं? ओह गुड। यहाँ घूमने के लिए आई है? पहली बार आया है या पहले भी आ चुका है? लोगोफोर बिदिब्ला आंनि दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।